क'क्राझार गुदि आफादनि गोथार गायसनथाय सान दिनै बर' थुनलाइ सान जोङो माने हारि हिसाबै जोंहा बयबो गोग्गानाय दङ दिनैनि सानावनो जों बर' राव गेवलांथों होननानै बे थांखिखौ लानानै आरो जोंनि रावा जे जोबोद गोदै जोंनि रावा जे जोबोद गोनां धोनि बेखौ सारा बुहुमनाङैनो जाहाथे जोङो गोसारहोनो हाथों होननानै जोबोद सोमावसारनानै माने बे सानखौ सोमावसारनानैसो बे सानखौ गायसननाय जादोंमोन आरो दिनैहाय जोङो बयबो गोग्गायो दिनैनि सानाव जोङो बयनिबोसिम नैबे दिनै 16 नभेम्बर आरो बर' थुनलाइ सानाव बयनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावबाय आरो मिजिंथियो जाहाथे जोङो नैबे दिनै जोङो बर' एकदम सोमावसारनायनि गेजेरावनो बा बयबो जोबोद माने गावनि राव नैबे बर' रावखौ मोजां मोननानै सोमावसारबोदों माने उदांस्रिनि आवगोलनिफ्रायनो माने जोंहा नैबे बर' रावखौ फोथांनानै दोननांगौ जोंहा गोबां माने गोदो गोदायनि जारिमिन जोङो सान अफ दा सइल होनो आरो जोङो थागिबि नैबे ओनसोलनि नर्थ इस्ट ओनसोल बा ब्रह्मपुत्र भेलि बेनि जोङो थागिबि बा सान अफ दा सइल होननानै जोंहा जे सिनायथि दङ दा बे सिनायथि दोननायनि बा लाखिनायनि बेलायाव जोंहा बर' राव हारिमु बेफोरखौबो फोथांनानै लाखिनायाबो मोनसे जोबोद गोनांथार मोनसे आयदा जादों बे उदांस्रिनि आवगोलावनो जोबोद माने मिरौ जिरौबाबो जोबोद खस्थ' खालामनानै नैबे बर' रावखौ फोथांनानै दोननाय जादों बे बिबारनि इरा होननानै जोङो जोंनि माने रावखौ दाबोनाय जादों लिटारेरि माने मारैहाय जोङो लिटारेचार बिथिङैहाय बेखौ गोनां खालामनांगौ बा बायदि बायदि जोंनि डेभेलप्ड बा जौगानाय राव बिसोरजों मारैहाय जोङो जुजिनांगौ कम्पिटिसन खालामनांगौ बेफोरावबो बाहागो लाबोदों आरो फैयै फैयै सोमावसारनानै दिनैनि दिनावहायनो माने बर' साहित्य सभानि दैदेननायाव दिनैनि दिनावहायनो बर' माने गायसननायबो जादोंमोन बर' साहित्य सभाखौ बे असिलाखौ लानानैनो आरो फैयै फैयै दिनैहाय सोमावसारनायनि गेजेराव गोबाङानो गावनि राव हारिमु सिनायथि बेखौ फोथांनानै लाखिनायनि आन्दलन बा सोमावसारनायावहाय गोबाङानो जिउ गोमानांदों आरो दिनैहाय बिथांमोननि जिउ गोमानायखौ जोङो दिनैहाय माने खुलुमहरो जोंहा जोबोद माने बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ जों जेब्लाबो बावनो हाया बिथांमोननि अबदानखौ जोङो जेब्लाबो बावनो हाया आरो बिथांमोनखौ जोङो खुलुमनानैनो दिनै जोङो जोंनि नैबे बर' रावखौ फोथांनांगौ होननानै जोङो बयबो ओंखारबोदों आवगायबोदों आरो दिनैहाय सोमावसारनायनि गेजेरावनो दिनैहाय साहित्य सभानि दैदेननायाव बड'फामोननि दैदेननायावहाय दिनैहाय बर' रावा जोंहा कनस्टिटिउसनावबो जोंनि संबिजिरावबो 8 सिडुलावहाय हाबहोनो हादों आरो दिनैहाय बुहुमनाङैनो जोंनि बर' रावनि गोदै बा गोनांथि बेखौ बयबो बुजिनानै दिनैहाय बयबो सनमान होदों मान होदों आरो बर' रावा जेब्लाबो गेवलांनानै थाथों दा बेनो जोङो स्ल'गानल' होबा जानाय नङा जोङो बयबो जोंनि नैबे गोदै राव धोनि राव बेखौ जोङो बयबो लाखिनांगोन जोङो बयबो बेखौ साबसिननिफ्राय हामसिन डेभेलप जानायनि बा जौगानायनि जे थुनलाइ सोरजिनाय बेखौ जोङो बयबो बाहागो लानांगोन आरो थुनलाइ सोरजिगिरिया गोबां दङ दिनैहाय गोबाङानो साहित्य एकाडेमि विनारबो जादों बान्थाबो मोनदों खिन्थु बाहाय जोङो बर' रावखौ जेब्ला जोङो बयबो नार्चार खालामगोन अननानै आदर होगोन बा बयबो मान सनमान होगोन दा बिनि जौगानायनि थाखाय जेला जोङो बयबो आखाइ हमलायलायनानै मावगोन आरो बे सोमावसारनाया जोंना जेब्लाबो माने जोङो बे सोमावसारनायखौ जोङो लाखिबाय थानांगोन आरो स्पिरिटनिफ्राय जोङो लाखिबाय थानांगोन आरो बे जों बयनिबो दायथ' आरो बे दायथ'खौ जोङो लाखिलांनांगोन बेखिनि बुंनानैनो आरो खनसे बर' थुनलाइ सानावहाय आंनि हामलायनायखौ बावबावबाय
संगठनफोरा गोख्रोङै होनानै दाबिदि खालामो बेखौ बेखौ एसे बाहायनाय साइन बर्ड बेयो गोनांथार आरो जोंहा बेबो मोनसे आयदा दा बेखौबो जोङो गासिबो डिपार्टमेन्टखौबो जोङो खावलायो आरो जोङो एप्रिसियेटबो खालामो आरो जोङो बयबो बाहाय बे बेलायावहाय जों बयबो नांनांगोन आरो जोङो बयखौबो लिरहोनांगोनबो जोङो आरो जोङो जोंनि क'क्राझार सोहोरानो जोंनि हेडक्वार्टार नङा होमबा दा बे हेडक्वार्टारावनो जुदि जोङो बाहायहोनो जोङो हानांगोन आरो बे साइन बर्डफ्रावबो जोङो लिरहोनो हानांगोन आरो बेखौ जोङो बयनिबोसिमबो खावलायगोन आरो जोङो दखानफोरखौबो बा गासिबो बायदि प्राइभेट इन्सटिटिउसन्सफोरखौबो जोङो माने खावलायगोन जाहाथे बिथांमोनहाबो बर' रावनि साइन बर्डखौ होयो बर' हारिनि दखानिफोरखौ नायबा नुयो जे बिथांमोना बर' जानानैबो गावनि लेंगुवेज बा दखाननि मुं बा आरो राव बाहायनाय बा साइन बर्डआव हांखो बाहायनाय बेखौ इंराजिनिसो बाहायनायखौ गोबां नुनो मोनो नैबे क'क्राझारनि बिथिङाव दा बे बिथिङाव दखानि बा गलादारिफोरखौ मा खावलायनो सानगोन बेखौनो आङो गोसो गुरैयै आं माने गासिबो माबायानो गुरैयै खावलायबा जोङो बांसिन माने सापर्ट बा मददखौ मोनो आरो आङो दिनैहाय मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन जानानै गुरैयै खावलायगोन जोङो नटिसबो हरगोन जाहाथे गासिबो गलाफ्राव माने नामा जेखियानो जाया मानो बिमुङा जेखियानो जाया मानो जाहाथे बर' हांखोजों देबनागरि हांखोजों लिरो बर' रावजों साइन बर्डखौ लिरो जों गुरैयै खावलायगोन दिनैहाय माने मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान बे हिसाबै जोङो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि 33थि जेनोखि जोंनि बोसोरारि जथुम बेखौ लाफानाय जादों दा दिनै जोङो 77थि जेनोखि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गायसनथाइ सान बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय जोङो जोंनि आवथायाव गोग्लैनाय गामिफोरखौ लाफानानै थान्दैफोरखौ लाफानानै जोङो दिनै गोथार फिरफिलाखौ दैखांनाय जादों आरो आङो जोबोद खुसि जोबोद मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला बेवहाय गोबां मानसिया जोंखौ मदद होफैनायनि थाखाय दिनैनि हाबाफारिया जोंहा दङ बेवहाय बे जोबनाय लोगो लोगो जोङो दिनैहाय बिफां गायगोन बिफां गायजेनगिरिखौ जोङो लादोंमोन जोंनि जायनोखि क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन बिथां चेयारपारसनखौ जोङो लेंहरदोंमोन बिथाङा दाबो नुजाफैगोन बिथांनि आखाइजों जोङो दिनैहाय बिफां गायजेनगोन जोंनि नैबे ब्रह्म मन्दिरनि साखाथि फाखाथि जेनोखि बाउन्डारि दं बे बाउन्डारि जोङो समायना रमायना हिसाबै बिफां माखासे गायनानै जोङो दोनलांगोन आरो गेवलां मेलनिबो जोङो हाबाफारि लादों 1टा बाजिनिफ्राय 1 बाजिनिफ्राय जे जोंहा बेवहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनानै लेंहरदों जे जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि कमल बड'सा बिथांखौ आरो जोङो बेखेवगिरि हिसाबै आलासि महरै लेंहरदों जोंनिनो समस्तिनि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथांखौ बर' थुनलाइ आफादा गोलाव बे समाव बर' थुनलाइ आफादनि जा थासारि बेयो माबायदि महर गुबैयै बुंनो थाङोब्ला गोदोहाय फरायसा समावहाय बा सेंग्रा समावहाय जोङो लोगो मोनबोदोंमोन 14 नभेम्बर बर' थुनलाइ गोथार सानखौ जे गाजा गोमजायै आरो रासिन खुंबोनायखौ जोङो नुबोफेरदोंमोन जे लामा लामा प्रसेसन होनाय लामा लामा होख्रावनाय बर' थुनलाइ गोथार सान होननानै दिनैहाय जोङो बे थासारियाव फैयाखसै मानो होननानै बुङोब्ला गुबुन गुबुन जिल्लायाव थानानै गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय माखासे गुदि आफादफोरा बे 14 नभेम्बरखौ फालिनाय बिथोन हरनायलाय गुदि जोंनि जायनोखि सेन्ट्रेलनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोनहा बोसोन हरलायनाय जोङो दिनैहाय बेबादि गाजा गोमजायै खुंफैनायखौ एसे जामलांबाय होननानै बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला गोदो जों जेरैहाय मोनबोदोंमोन दा बेबादि गैला अब्लाबो जोङो गोसोखांनानै देग्लाय जोंनि क'क्राझार जिल्लानि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा ओरैबायदि गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादोंमोन नाथाय बेबो देग्लाय साक्सेस जायाखसै आरो जोंनि बे साननाय हनायखौ जोङो फैगौ बोसोरफ्राव एखेबारे थाम थिम खालामफिनगोन होननानै जोंहा मोनसे थिरांथा लानाय दंबावो आरो मा बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो